iPhone दुख्रुबदों होननानै गोबां मानसिफोरानो जोंनि बे बर' हारिनि ससियेल मिडियानि गेजेराव आरो माखासे गुबुन हारिनि ससियेल मिडियानि गेजेराव दावराव जागासिनो दङ। फेसबुकनि गेजेराव WhatsApp स्टेटास फेसबुक मा नायबावनो भिभ'सनिल' iPhone दुख्रुबनायखौ नुबाय थायो। दा बेखौनो जों क्लियार खालामनो सानदों। बे iPhone दुख्रुबनाया बिथांमोननि थाखाय बा गेदेर इउटिउबारफोरनि थाखाय जेबो गेदेर बाथ्रा नङा। गोबां बेबायदिनो भिडिअ दङ। दा बेखौनो जों सावरायगोन। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव बयखौ बरायबाय। अब्ला नोंथांमोना गिबियावनो नैबे भिडिअखौ नायबानो जाबाय। बे जाबाय जोंनि इन्डियानि बयनिख्रुइबो देरसिनानो जासिगोन बियो जोबोद गेदेर चेनेल। बिथांमोना iPhone नङा, बिथांमोना बाइक नङा, बिथांमोना बेबायदि फन नङा, बिथांमोना गारिखौनो दुख्रुबो आरो गारिल' नङा बिथांमोना गोबां बिदिनो खामानि मावबाय थायो बे माखासे भिडिअ बानायनो थाखाय। आरो बिथांमोननि बे जाहैबाय कन्टेन्ट दुख्रुबनाया। ओमफ्राय भिभ'सनिया कन्टेन्ट नङा दै, भिभ'सनिया जाहैबाय चेलेन्जमोन आरो। अब्ला नोंथांमोना नैबे गिबियाव नैबेखौ नायबानो जाबाय। माखासे भिडिअ देखायदों आङो। बे जाबाय गारि दुख्रुबनाय। दा बेखौ नायबानो नोंथांमोना बुजिगोन आरो माखासेफोरा डाउट थानाया क्लियार जागोन। गोबां बिदिनो मानसिफोरा सोंखारलायगासिनो दङ भिभ'सखौ ससियेल मिडियानि गेजेराव बेबायदि खालामनाया मोजां जायाखै मायाखै होननानै। नाथाय बिथाङा गावनि खालामनो गोसोजों खालामाखै जानांगौ, बिथाङा चेलेन्ज लादोंमोन बेनि थाखाय खालामनो जानांगौ। अब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ गिबियाव नायग्रोबानो जाबाय। आंबो नैबे नायनि। गारिखौनो दुख्रुबखाबाय नङा होमबा लोगोफोर। आरो भिभ'सआथ' आइफनखौसो दुख्रुबदों। आरो बे भिभ'सनि साय बहुत गेदेर इउटिउबार बिसोरो मिस्टार इन्डियान हेकारमोना। बिथांमोना मोनसे टीम दं, बिथांमोना सासेल' नङा। भिभ'सनाबो टीम दं जानांगौ, नाथाय भिभ'सआ बांसिन हारसिं थायो भिडिअआव। ब्लगसो नालाय बिथांना ब्लग। मोटा भाई का पावर, मोटा भाई का पावर। अब्ला लोगोफोर नोंथांमोना बेखौ नायबा नुबाय जानांगौ माबायदि देख्रुबदों गारिखौनो। आरो बे गारिया जाहैबाय 10 लाखनि गारि। आरो आइफनाथ' एफा दामिनि नङा, आइफना 1 लाख बा 150,000 जानांगौ। आंबो बारा मिथिया आइफन बायनो आंहा माने गोसो गैया। आं ओंखायनो प्राइसबो मिथिनो लुगैया। आं आइफनखौ लाखाथारा होनबाबो सोरबा गिफ्ट होनानै आंनो बायना नागिरदोंबाबो आं बेखौ लाखाया। मानोना आं आइफन गोसो जाया एसेबो। मानि थाखाय गोसो जाया होनबाथाय चार्जाराबो एक्सट्रा बायनांगौ आरो हेडफोनखौबो एक्सट्रा बायनांगौ। आरो मा बया जाबाथाय एसे उसुबिदा जायो आरोना, गाज्रिफोर जाबाथाय फाहामनो एसे उसुबिदा जायो। आरो माखासे एप्सफोरखौबो बायनांगौ, गोबां एप्सखौ बायनांगौ दै बेहाय। भिडिअ एडिट खालामबाबो नों बायनांगोन। बेनिखायनो आं आइफनखौ मोजां मोना। आइफना आंनि थाखाय मोनसे डास्टबिन बायदिसो होनजागोन आरो आंनि थाखायसो, गुबुनफोरनि थाखाय नङा। बे जाबाय दामि फन, जोंनि थाखाय नङा बेयो। जों आइफन लानानै सोलिनो हाया। बेनिखायसो आं बुंदों आइफन लाग्राफ्रा गाज्रि मोना दै। नै जोंबो बेबायदिखौ सिफायनो हायो। बे जाबाय अप्प', बे जाबाय इन्टेल, बेफोरखौ जोंबो सिफायनो हायो। आरो जोङो दाम खमनि बाइकफोरखौबो जों सिफायनो हागोन जुदि गोसोबाथाय, जुदि गोसो दंथारोबासो दै। मास मोनसे खनसे सिफायनो हागोन जोङो दाम खमनि बाइकखौ सेकेन्ड हेन्ड बायनानै। आरो भिभ'स बायदियाथ' जेबो गिदिर खोथा नङा बे आइफन सिफायनाया। दा बेनिखायनो बेखौ जों खरसा नांगौ जेबो खोथा गैया। आरो बिथाङा माखासे प्रमिस होदोंमोन जाहैबाय गावनि भिडिअनि गेजेराव, जुदि 24 आवार्सनि गेजेराव 4 लाख माने 4 लाख माबा फैयाबाथाय भिउस फैयाबाथाय दुख्रुबगोन होननानै प्रमिस होदोंमोन जाहैबाय। दा बेनिखायनो बिथाङा बेखौ मावफुंदों। आरो बे बाथ्राखौ लानानै जोंनि बर'फोरनि ससियेल मिडियानि गेजेराव गोबां सोंखारलायगासिनो दङ। भिभ'सखौ गोबां मानसिफ्रानो सोंखारदों। माबायदि सोंखारदों होनना बुङोबाथाय माखासे फेसबुकाव पस्ट लिरदों बेबायदि सिफायस्लाय गोरिब मानसिफोरनो होनांगौ मानांगौ होननानै बेबायदि होनदों आरोना। नाथाय बेबायदि बानायनायनि सिगां रावबो बेखौ गोसोआव फैया। आरो बेबायदि आइफन सिफायनाया जेबो गेदेर बाथ्रा नङा। मिस्टार इन्डियान हेकारनि जाहैबाय आरोना, बे जोबोर गिदिर इउटिउबार इन्डियानि। आरो बिसोरो मास मोनसेयाव बेबायदि गारिखौ गंथाम गंब्रै बायनो हायो। दा बेनिखायनो बे जेबो गेदेर बाथ्रा नङा बिसोरनि थाखाय। नाथाय जों बायदि फिसा इउटिउबारनि थाखाय एसे गेदेर बाथ्रा आरोना। थेवबाबो जेबो नङा, जोंबो उनाव दुख्रुबनो हागोन जानो हागौ माबा मोनसे। दाथ' जों नैफोरखौ दुख्रुबनो हाखायो, नै बेबायदि मबाइलखौ जोङो दुख्रुबनो हाखायो, ओरैनो दुख्रुबनो हाखायो जोङो गोसोबाथाय। नाथाय मा जों दा जेबो चेलेन्ज लायाखै, जेबो दुख्रुबगोन होननानै जों बाथ्रा बुङाखै। आरो नै मबाइला गंथाम गंब्रै जोंनावबो थायो बेबायदिया, खिन्थु आइफन गैया आंनाव गंसेबो। आरो आं आइफननि फाग्ला नङा, आइफन लाखायाबो आङो। सोरबा ओरैनो फैसा होनानै नों आइफन बायथां होननानै आङो बेखौ आइफन बाया। आं एन्ड्रइड फन बायगोन, मोजां मडेलनि एन्ड्रइड फन बायगोन, खावसेखौ जाजोबगोन, पुस्टा जागोन बेबायदि आरोना। अब्ला लोगोफोर नोंथांमोना माखासे भिडिअखौ नायबानो जाबाय। आरो भिभ'सनि बाथ्राखौ लानानै माखासे बेले बेजे फोसावबाय थानायखौ बन्द' खालामनांगौ। मानोना भिभ'सआ बेखौ दुख्रुबना दुख्रुबाखै, माखासे चेलेन्ज खालामदोंमोन जाहैबाय, बेनि थाखायसो दुख्रुबदों। आरो बे आइफन दुख्रुबनाया बिथांमोननि थाखाय जेबो गेदेर बाथ्रा नङा। मानोना बिथांमोना दा मिलियन साबस्क्राइबार दङ, मिलियन भिउस फैयो। दा बेनिखायनो बे आइफन गंसेया बिसोरनि थाखाय फिसा बेफोरबायदि फन बायदिसो होननानै बुंजासिगोन आरो।
दा बेनिखायनो जों बेखौ जेबो खर' सानांगौ जेबो बाथ्रा गैया। अब्ला लोगोफोर नोंथांमोना माखासे भिडिअखौ नुखांबाय जानांगौ, माखासे टपिकखौ खोनाखांबाय जानांगौ, बेखौ लानानै जेबो खर' सानांगौ गैया। बयसआ गावनि चेनेलखौ एक्सेप्ट खालामदों, बे मोनसे। आरो नाथाय गेदेर गेदेर इउटुबारफोरनि थाखाय बा मिलियन साबस्क्राइबार गोनां इउटुबारफोरनि थाखाय बे जेबो गेदेर खोथा नङा। दा बेनिखायनो जों बेखौ खर' सानांगौ जेबो खोथा गैया। बे मोनसे चेलेन्ज आरो बे मिस्टार इन्डियानि काराथ' बेबायदि खालामबायानो थाखायो। बबेबा मबाइल दुख्रुबलाय, मबाइलखौ बमजों उरायहोलाय, बाइक दुख्रुबलाय, गारि दुख्रुबलाय, बे जेबो गेदेर खोथा नङा। दा बेनिखायनो जों बेखौ खर' सानांगौ जेबो खोथा गैया। दा नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो? जुदि माबा मोनसे बुंनो सानोबाथाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो। आंथ' बेखौनो बुंनो सानो, बे जेबो गेदेर खोथा नङा। अब्ला लोगोफोर गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि।